रायजो राजा नोंथांमोन बे समाव नोंथांमोननो नैबे माने इम्पर्टेन्ट माने जोबोद दरखारि बे बाथ्राखौ आङो नोंथांमोननो मिथिहोनो गोसो जादों मानोना राजखान्थिनि बिथिङाव रायजो राजाफ्रा माने जेनेरेलि रायजो राजाफ्रा माने माखासे कम्पेयार माने सरकारखौ कम्पेयार माने रुजुनांगौ माने रुजुनाया कम्पेयार खालामनाया बबे पार्टिया मोजां गाज्रि मोजां गाज्रि सोर बेसेबां मावदों सोर बेसेबां मावाखै सोर माबायदि सरकारखौ सालायदों नैबेखौ माने रिजायनानै नायनाया अबजारभेसन खालामनाया रायजो राजाफोरनि माने जोबोर गिदिर बिबान आरोना रायजो राजा नोंथांमोन माने बबे पार्टि नि दैदेननायाव बड'लेण्डनि सिङाव बिटिसिनि सिङाव बिटिआरनि सिङाव 6 डिलनि सिङाव माने बेसेबां जौगादों ओनसोल जौगानायजों लोगोसे जोंनि माखासे लाइमोनफोरा सोलोंथाइनि बिथिङाव बेसेबां जौगानो हादों माने बबे मोनसे पार्टियाव आरोना बबे मोनसे पार्टिनि दैदेननायाव थ' बेखौ अबजारभेसन आरो नायबिजिरनाया रायजो राजाफोरनि जोबोर गिदिर बिबान आरोना थ' बे खामानिखौ मावथारनांगौ नङाब्ला जोङो बबेबा पार्टिया जेसेबां माने गाज्रि माने सरकारखौ सालायलांबाय थाब्लाबो माने बेखौ आसि थुआब्ला माने खिन्थायाब्ला फोरमायाब्ला गोरोन्थि जादों बेबायदि जाथावना नङा बेबायदिया गनायथावना नङा थ' बेफोरबायदिखौ रायजो राजाफ्रा आसि थुआब्ला माने आरो बेफोरबायदि माने जाय दोलोआ माने रायजोखौ मोजाङै दैदेननायाव माने फेल जादों रायजो राजाखौ सामलायनायाव काउन्सिलखौ सामलायनायाव फेल जादों माने नैबेफोरबायदि फेल जानाय जिथुनाखि जि सरकार बे सरकारखौनो जुदि माने फिन जोङो लाबोबाय थायोब्ला मा जागोन जोङो देरहाहोबाय थायोब्ला जोंनाव इयुनाव मा जागोन लासैनो माने जोंनि जिथुनाखि बर' हारिनि बर' जाथिनि इयुन फिउचारा माने मा जागोन जोबोद माने खोमसि फारसे माने अन्धकार फारसे माने बियो ढाल जालांनायनि चान्स थायो आरोना रायजो राजा बिनिखायनो काउन्सिलनि जोङो बिसायख'थियानो जा आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थियानो जा पार्लियामेन्टनि बिसायख'थियानो जा बे बुस्थुखौ माने आसामावबो बेबायदिनो गोबां माने जिथुनाखि इन्टेलेक्सुवेलफोरा नायबिजिरगिरिफ्रा सान्थौगिरिफ्रा बेबायदिनो मा खालामो सरकारखौ सोलायनो थाखाय सोलायनायखौ जों नुनो मोनो बा 5 बोसोर 10 बोसोर 15 बोसोरनि उनाव जुदि मोजां मावाब्ला बे सरकारखौ सोलायनायखौ जों नुनो मोनो थिग बेबायदिनो जोंनि गेजेरावबो बियो जोङो राजखान्थि बिथिङाव बयबो साफ्रोमबो गावनि बेसेन गोसा भट थुग्राफोरा माने गोबां माने गोरों जानांगौ आरोना बिजिरनो हानाय गोहो जानांगौ नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन माने बबे पार्टिया मोजाङै मावमारदोंमोन थ' बेखौ आरो दा रायजो राजा जोङो नुनो मोनबाय दा जोङो सैथोखौ जोङो बुंनांगोन आरो सैथोखौ बुङोब्ला माखासे नङा होमबा रुलिं गभर्नमेन्टआव थानायफ्रा माने मा जायो बिसोरो माने देहायाव नाङो आरो माने गन्थङाव दै हाबो आरोना बेबायदि सैथोखौ बुङोब्ला थिग बेबायदिनो जों बयबो नुनो मोनदों नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं जायफोर जाथाया नैबे 6-7 मासनि गेजेराव जिथुनाखि काउन्सिलनि सिङाव ना बिटिआरनि सिङाव जि जाथाया जाबाय नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे 7 मासनि गेजेरावनो खननै इन्टारनेट बन्द' जानो गोनां जाबाय नङा होमबा गोबां माने पुलिस प्रखाखनफोरा जोखोम जानो गोनां जादों गोबां माने हारिजों हारि न' सावलायनाय जाबाय गोबां माने माखासे माने गोरलै जाथायखौ लानानै फिसा जाथायफोरखौ लानानैनो माने ओरैबायदि दुंहाव थासारि हिंसायारि जाथायफोरा सोमजिनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन थिग बेफोरबायदि जाथाया मानि थाखाय जायो नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन थ' रायजोआव जे काउन्सिलावनो जा आसाम सरकारावनो जा माबा मोनसे हिंसायारि जाथाय जायोब्ला
बियो सिदा माने जाय खुंगिरि दैदेनगिरिनि सायाव बियो माने माबाया थायो माने दायित्वआ थायो माने गिदिर बिबाना रेसपन्सिबिलिटिया बे सरकारनि आखायाव थायो जाय खुङो जाय माने दैदेनो जाय सामलायो बै सामलायगिरिनाव बे थायो बिबाना दायित्वआ थ' बिनिखायनो गोबां समाव जोङो बुंनाय नुनो मोनो माने दैदेनगिरिया मोजां जायोब्ला नङा होमबा सामलायगिरिया मोजां जायोब्ला माने ओनसोलाव बा हादोराव रायजोआव काउन्सिलाव माने दावराव दावसिया जाया बेखौ गोबां मानसिफ्रानो बुंदों माने मोजां खुंगिरि ना मोजां खुंथाय आरो मोजां खुंगिरि जुदि थायोब्ला मोजां खुंनाया जुदि मोजां जायोब्ला बेयाव रायजोआव दावराव दावसिया खम जायो होननानै बुङो आरो रायजो जादोंमोन बेनिखायनो जोङो आं बुंदों रुजुनानै नायनाया खोब गोनां आरो दरखारि थांनाय 5 बोसोराव नोंथांमोना नुनो मोनबाय माने जायखौ जोङो खोनानो मोनदोंमोन नुनो मोनदोंमोन मानोना पिस एकर्ड 2027 जानुवारियाव जिनाखि बिटिआर पिस एकर्डआ जादोंमोन जेरै पिस एकर्ड बेबायदिनो गोजोन आरो खौसेथि आरो जौगानाया खोब मोजाङै सोलिदोंमोन थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय जि थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सरकार मानाव गेदेर प्रमद दैदेननाय जोबोद सान्थियै बिटिसिआव जेबो हिंसा हिंसि दावराव दावसि जायाखैमोन रायजो राजा नोंथांमोन थ' बिनिफ्राय जोङो फोरमान जादों हमनो हादों मानोना जिथुनाखि बै समाव दैदेनगिरिया खोब माने रेसपन्सिबिलिटि आरो दायित्व लानानै गोबां खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दोंमोन जायनि जाहोनाव रायजोआव हिंसायारि दुंहाव थासारिया जानायखौ जों नुनो मोनाखैमोन बेयो रोखा फोरमानदों रायजो राजा नोंथांमोन थ' जोङो मोननै पार्टिखौ जों रुजुना नायबाय दा बै समाव 5 बोसोर जेबो दावराव दावसि जायासै नाथाय नैबे जे गोदान सरकार फैनाय लोगो लोगो 6-7 मासावनो गोबां हिंसायारि जाथाया सोमजिबाय थ' बिनिफ्राय नोंथांमोना सायख'नांगोन बासिनांगोन नोंथांमोना मोजां गाज्रिखौ बिजिरनांगोन सैथोखौ सैथो होनना बुंनांगोन नंखायखौ नंखाय होनना बुंनांगोन बिनिखायनो साफ्रोमबो माने रायजो राजाफ्रा भटार्सफ्रा गोरों जानाया खोब इम्परटेन्ट आरो जोङो बुजिबाय माने खुंथाय गोहोआव थानाय बिबानगिरिया मोजाङै सरकारखौ सामलायाबानो दैदेनाब्लानो माने रायजोआव दावराव दावसि दुंहाव थासारिया जायो बेखौ जोङो रोखा फोरमान होदों बेखौ जों नुनो मोन्दों रायजो राजा नोंथांमोन थ' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों मा फोरमायनो सानदों गोजोन्थों थेंक इउ लाभ इउ